मोनसे जोबोर गोजोनथावना खौरां मालयेशियानि कुआलालामपुराव जानाय जा इंटरनेशनल क्लासिकल डांस कम्पिटिशन बेयाव सासे बर' सिख्लाया देरहासार जानो हादों। बिथांनि मुङानो जाबाय चायाश्री बसुमतारी, धेमाजि जिल्लानि। बिथाङा बे कुआलालामपुराव जानाय मालयेशियानि कुआलालामपुराव जानाय जा इंटरनेशनल क्लासिकल डांस ग्रुप बे डांस ग्रुपआव फार्स्ट प्राइज ए ग्रेड मोननो हादों। बेनिखायनो आं बिथांखौ बड'लेण्ड टाइगार इउट्यूब चेनेलनिफ्राय रोजा रोजा साबायखर जासिबाय आरो आशीर्बाद होयो बिथाङा जाहाथे आरोबाव गोजौ थाखोआव दावगालांबोनो हायो। बिथांनि न'आ जाबाय धेमाजि जिल्लायाव, आसाम, धेमाजि। बिथांनि जा बान्था लाबनो हाबाय बे बान्था लाबनो हानायनि थाखाय जों बर' रायजो राजाफोरनि थाखाय जोबोर मोनसे गोग्गाथावना आरो गोजोनथावना रंजाथावना बाथ्रा। बेफोरबायदि जों बर' हारिनि गेजेराव मोनसेनि उनाव मोनसे इंटरनेशनल आरो नेशनेल लेभेलाव बान्था मोननो हानायनि थाखाय जोंनि बर' माहारिया जोबोर रंजाखांनो हादों। बे स्पर्ट्सआवनो जा, बे डेन्सआवनो जा, बे रोजाबनायावनो जा, जायखिजायावनो जोंनि बर' हारिनि हिन्जावसा एबा हौवासाफोरा मोनसे मोजां मुं लाखिगासिनो दङ। बेनिखायनो जों गावनि गथ' गथायफोरखौ जुदि सोरबाफोर डेन्सार खालामनो लुगैबा, सोरबाफोर सिंगार खालामनो लुगैबा, सोरबाफोर स्पर्ट्समेन खालामनो लुगैब्ला जोङो उन्दैनिफ्रायनो गावनि गथ'खौ स्कुलाव होनांगोन। डेन्सनि स्कुल, स्पर्ट्सनि स्कुल, जाय जेयाव गावनि गथ'खौ लांनो गोसो जोङो उन्दैनिफ्राय माने 4-5-6 बोसोरनिफ्रायनो जोङो गावनि गथ' गथायखौ जेराव गोसो बै गथ'आ सोरबा जुदि डेन्सआव गोसो दङब्ला बेखौ डेन्सनि स्कुलाव होनांगोन। सोरबा जुदि रोजाबनायनि गोसो दङब्ला बेखौ रोजाबनाय स्कुलाव होनांगोन। सोरबा जुदि मोसानायनि गोसोब्ला बेखौ मोसानायनि स्कुलाव होनांगोन। सोरबा जुदि फरायनो बिराद मोजां बेखौ जों फरायनायनि गेजेरजोंनो मोनसे गोजौ थाखोआव माबायदिहाय लांनो हागोन, माबायदिहाय मोजां सासे इन्जिनियार, डक्टर, आइएएस अफिसार, आइपिएस जायखिजाया जोङो खालामनो थाखाय नाजानांगोन। बिमा बिफाया खस्थ' खालामनांगोन। फिन आं बड'लेण्ड टाइगार इउट्यूब चेनेलनिफ्राय चायाश्री बसुमतारी बिथांखौ रोजा रोजा साबायखर जासिबाय। नोंथाङा इयुनाव आरोबाव जोंनि बर' हारिनि मुंखौ गोजौ थाखोआव लांगोन होननानै आं आसा खालामो। जोबोर मोजां डेन्स मोसादों, बिराद नायबाय थाथावथाव। बेफोरबायदि डेन्सआ जाहाथे जोंनि बर'नि गेजेराव आरोबाव ओंखारबोयो, मोनसे नेशनेल एबा इन्टारनेशनेल लेभेलाव जोङो जाहाथे जोंनि बर' हारिनि मुंखौ गोजौ थाखोआव लांनो हायो। आरोबाव जों ओंखारबावनांगौ। गासैबो जायफोरा गोसो दङ बिथांमोना गोरिब होननानै सानना लानो नाङा। गोरिब न'खरनि गथ'फोरानो दासान्दि बांसिन नाम खालामगासिनो दङ। बे स्पर्ट्सआवनो जा, बे सिंगिंआवनो जा, बे डेन्सारावनो जा, बे जायखिजाया फरायनायावनो जा, साख्रियावनो जा मोजां रिजाल्ट खालामगासिनो दङ। बेनिखायनो जों गोरिब होननानै फैसा गैया ना थाखा गैया होननानै बेक जाना थानो नाङा। दावगालां। सानसे नङा सानसे गसाया नायगोन, सोरबा गामिनि मानसिया नायगोन। बर'नि बबेबा मोनसे आफादफोरा नोंथांमोननि जा प्रब्लेम बेखौ सुफुंगोन। बेनिखायनो आङो चायाश्री बसुमतारीनि जा देरहासार बान्था मोननाय बेखौ लानानै जोबोर गोजोननाय मोन्दों, जोबोर सुखु मोन्दों, रंजाखांदों गोसोआ। फिन आरोबाव आङो गोजोननानै बड'लेण्ड टाइगार इउट्यूब चेनेलनिफ्राय चायाश्री बसुमतारीखौ रोजा रोजा साबायखर जासिबाय। बुहुमाव जाहाथे बिथांनि मुङा आरोबाव गोजौ थाखोआव थाङो होननानै आं आसा खालामबाय। सोरबा जुदि आंनि बड'लेण्ड टाइगार इउट्यूब चेनेलखौ साबस्क्राइब खालाम, लाइक खालाम आरो